20 किल'मिटार थांना लाखिनांगौ औ दे होमबालाय मा जाखो दादै गारिखौ खेबसे नायबानो र' नानि नानि नै आं सासे मेकारजों रायज्लायदोंमोन र' गारिखौ गाज्रि जादों ना जेनेबा बै इन्जिनखौ नायनो होदों बियो इन्जिनाव एसे माबाफोर नायनो होदों र' आङो इन्जिनखौ बेखेवनानै नायनि ए बेबायदि बुंदों नाय होमब्लालाय मोजां जानो हानाय माबाफोर जानोबो हानाय इन्जिनाव र' नायनि र' आदायाबो खाथिनि दखाननिफ्राय माबा जानाय होलाङोनो बियो आइखौ जेबो संलांनोबो होआसै गावहा होनाय मानसियानो अबावबासो थांबाय हाबिलाखौसो नागिरनानै आदाया हाबिलाखौ लाना गोबां सिरियास जामारबाय बेबायदिथ' जागोन होननानै सानाखैमोन आं मोनथिला आरो मा जागोन आइया मोनथिब्ला आइयाथ' हाबिलाखौ माब्लाबाबो एक्सेप्ट खालायखानाय नङा आरो आदा रनियाबो अख्राखा बियो जुदि हाबिलानिफ्राय एन्सार मोनो नंगौ होननानै येस होननानै बेथ' हाबिलाखौ गारखानाय नङा आइजों आरो आदानि गेजेराव नांज्लायनायसो जागोन बायदि मोनबाय दं आं आदाखौबो एसेबां सिरियास जागोन होनना सानाखैमोन आं नुदों दा बेसे सिरियास बे हाबिलाखौ नागिर थांथारबाय फिसा खालायनानै बे खोथाया ओरैनो लाजाया गोबां सिरियासआनो आदाया जायखिजाया आदाया आइया मोनफैनि सिगांनो मोनफैबानो जायो हाबिलाखौ लोगो हमनानै मानसिया एक्सिडेन्ट जानायानो मोजां जाखायाखै मोजाङै डाक्टारा गारि सालायनाङा होनना बुंखादोंमोननो थेवबो थांबाय आदाया मोजाङै सफैबानो जागौ बियो दा साला बे जाम्बा गारियाबो दासो थाव जोबनो मोनबाय ओरैनोबा बेसे इमारजेन्सि बियो आरो थावानो जोबलायबाय ओइ थाव सोनाय थावजेननि माबा मोनखौ दा बिसोरो कफिखौनो कापसे लोंहैनोसै र' कफि सेन्टाराव फिख्लि गारिबो गंसेबो गैया माथो हनै गंसे ओइ गारि रुनाय कफि सेन्टार थांनो थाङालै थाङा है थाबायनानै थांसै होनबालाय आं बिफाहाय आंखौ मानो हारसिं गारनानै थांखौ नों बिफा आं नों गैयाब्ला मा खालामना थागोन बिफा मानो गारनानै थांखो आंखौबोथ' लांफामोन बिफा आबौ हाबा जानायनिफ्रायनो दिनै बुरैनायसिम एसेबां बोसोर थाबाय बोराय आं नोंजों दिनै आं नों गैयाब्ला माबायदि थागोन बोराय बिफा दुखु जेब्लाबो बोराय नों आंजों थाफानोमोन बोराय सोरजों रायज्लायबावनांगौ आं बोराय सोरजों रायज्लायबावगोन आं बोराय आंखौलाय मानो नेथारनि मानो हारसिं आंखौ गारनानै थांगौ नों बोराय माबायदि मानसिनि जिउआ इसोर जायखौ मोनो बेनो सानसे समाव गारनानै थाङो इसोर बे बोरायजों एसेबां बोसोर थाबाय आङो दिनै आं हारसिं जाबाय आंखौ आंनि बोराया हारसिं गालांबाय आंखौबो मानो बुथारफादो नोङो इसोर मानो बेबायदि हारसिं जानांगौ जायो संसाराव सानसे समाव मानो गारनानै थाङो जिउनि आंगोनि मानसिया बोराय आंजोंलाय दा सोर सानफ्रोमबो फुङाव साहा लोंफागोन बेलासि साहा लोंफागोन सोरजों टिभि नायफागोन आंलाय बोराय मोजांबाबो गाज्रिबाबो सानैबो बेबायदि ज' नायोमोन जायोमोन रायज्लायोमोन सोरजों रायज्लायबावगोन आंलाय बोराय मानो गारनानै थांगौ नों बोराय आंखौ खाफाल मोजांखायसो आं नोंबायदि बोरायखौ मोनदोंमोन बोराय दिनै हारसिं गारलांबाय आंखौ बोराय आं गारिखौ मोजां जानाय नंला होनना सानबाय थादोंमोन बेबायदिनो जायोलै नानि गारिफोरा गेजेर दसेनो मोजां दसेनो गाज्रि दा एखे हरखाबनो हामा जाना होलाबायो आं आरो माब्ला न' सहैगोन जाबाय दङ
थाबनो सहैब्ला मोजां जासिगौ। गाज्रि जाफिनाबा मोजां जागौमोन। सेन्टिन सहैबानो जासिगौ। दिनै सान्दुं हवाखै र'। थाबायनोनो बासै आं। सिगोन र' कफि शपआ। अबथिरानो सिख्लाखौ सोर बेबायदि लामा गेजेराव खुन्दायनानै गालांखौ? सोर हारानि मेगन नुयैया खुन्दायना गालांखौ बेखौलाय? भगबान, बेसेबां गोबावनिफ्रायबा गोग्लैना दं बे सिख्लाया बेयाव। इसेबां मानसि थांलाय फैलाय खालायगासिनो, रावबो बेखौ थिखाङाखै। माबायदिलै मानसिफोरालाय, मा जातनि? बेयाव सासे सिख्लाया एक्सिडेन्ट जानानै गोग्लैना दं, रावबो नायफैयाखैलै। रावबो सासे मानसियाबो बेखौ थिखांना लायाखैलै। बाब्रे, मानसिफोरालाय हांआलाय सोलिगासिनो दंना गैया? हां लागासिनो माथो। फोजानि र' सिरिसो मोनगोन नामा? ओइ हेलौ। गैला, बे आनकनसियाससो जाबाय। हस्पिटालाव लांथारनांगोन बेखौ, इमारजेन्सि। बेखौ हस्पिटालाव लांबा आरो आंहा गोबावसो जागोन। हाबिलाया, आंथ' दादैखौ बुंदोंमोन 20 मिनिटसोनि उनाव थांनानै गारिखौ लाखि होननानै। मा खालायनां? ओजों हाबिला आरो बेखिन बे सोरखौ बासायनोदां? सोरजों थांनां? सोरखौ नायनो? मानसिफोराबो गोग्लैना थानाय नुनाबो रावबो हेल्प खालायनो लाङालै। आंबो ओजों इमारजेन्सियाव दङ। हाबिलानि उनाव थांथारनांगौमोन आङो। बेखौ दा हस्पिटालाव लाङाबाबो जानाय नङा। आं जुदि माब्लाबा बेबायदि गोग्लैना थागौमोन लामाफोराव एक्सिडेन्ट जानानै। आंखौबोथ' बेबायदिनो लानानै थांदोंमोन सोरबा एक्सिडेन्ट जानायाव। आं जुदि दा बे समाव बेबायदि सोरखौबा लामा गेजेराव गोग्लैना थानाय नुनानै आं जुदि हस्पिटालाव लाङा, पाप नांगोन माथो आं नुनानैबो नुयै बायदि खालायब्ला। उपाय गैला दे आरो। बेखौनो लांसै आं हस्पिटालाव। हाबिलाखौ उनाव फन खालायसिगोन। नाम्बाराथ' दंखायो मबाइलाव। बेखौनो हस्पिटालाव लांग्रोनोसै आङो। फार्स्ट मानसिनि जिउखौ बासायग्रोनांगौ, बिनि उनावसो मोजां मोननाय। बेखौनो लांसै आं। मा जानायखौ दादै आरो गारिया? बेनोथ'लै नानि, मोनथिलाय लांला गारिया मा जादों मा मादों। नोंना दिनै खाफालानो गैया नामा नानि न'आव थांनाय? हमनोनो हाला आं गारिया दिनै मा जादों। आगोल बेबायदि जाबाय थायामोनलै। आंखौनो मानियाखै खोमा बे गारियाव गाखोनो। बेबायदिनो गाज्रि जाबाय थाबा लामायाव आं दिनै न'खौनो सहैनाय नङा माथो दादै। माबादो दादै, आं बासाव थांसै नामा? बेयाव लाइन गारिफोर मोनगोन खोमा। बैयाव नेहैबा बास एसे गोजानाव थांनानै थाबाय थांसै आं, नङाबा रिक्साफोर मोनबा थांसै। थाबाय थांसै? न'आव? नङा, माने बै बास स्टेन्डफोरसिम। माने आं लामाखौलाय बेखिनिखौ सिनायदों र'। नाङा नानि नाङा। आंखौ रायगोन बाब्रे बाब। मायबा मोनसे जाबा आंहा माने जाया, माने मा नोंखौ दोनफैनो होदोंना आंखौ। नोंखौ बेबायदि हारसिं एंगारहरबा आंखौ रायगोन माथो। मानो रायनो? आं हारसिं थानो हासिगौ दे दादै। आं बेखिनि लामाखौ सिनायखायोना। दाखालि थांनायखौबो बे लामाखौ गोसोआव दंखायो। मोनसे लामायानो माथो बे। आं सिनायगोन दे। आरो आं आगोलबो बे लामाफोरखिं फैखांखाबाय। मा खालायनोलै दा आं? रनियाबो फनखौबो हमला। रनि बाबा बुंदोंमोन 20 मिनिटसो सालायनानै जे जायगा मोनो बेयावनो लाखि होननानै। दालाय माथो 20 मिनिटनि बारा जालायलांबाय। 1 घन्टायानो जासिगोन, दाबो सफैलाबो, फनबो हमला। बबावबा थांखौ? दादै, आं थांसै खोमा दे। आं सिनायखायो, जेबो नङा। रायनाय नङा खोमा दे। आं खिन्थाहरगोन दे उनाव आं हारसिं थांदों होननानै। र' नायनि, नांथ'आ र', थांथ'नाङा र'। दानो थांथ'नाङा र'। दालाय बेसे सम जादोंखाय? नै सानजौफुनि जायाखै, 12थायानो जायाखै। सहैगोन, टेनसन लानाङा नोङो। सहैगोन। नै गारिखौ नायनि आङो। आरो नङाबाथाय सकफोराव एसे नायहैनोसै मा मोनो। र' थांथ'नाङा। आं माने बे गारिया बेबायदिनो जाबाय थासिगोन बायदि मोनबाय आं। बेनिखायनो नोंसोरबो खस्थ' जानांला, आंबो थांसै बासावनो बेबायदि सानदोंमोन आं। डाइरेक्ट बास मोनखायो। मोनो नानि, मोननायालाय। आंनि रिक्सायाव फैदोंना, नोंखौ आंनि रिक्सायाव हगारहरदों। र' थाथ'बावनाय दसे। दे। रनि बाबुखौ फन खालायबावनो र'। मा फनखौनो हमला बे। माब्लादि सहैगोन आं न'आव? बे गारिया इसिबां बारा हामा जाबाय। बेयाव थाबाय थाब्ला बेखौ नेबाला आं दिनै न'खौनो सहैनाय नङा बायदि मोनबाय आं। दसे नेबाव थानोसै दे।
नङाबा आरो बेखौ रायगोन ना मादैया। दसे नेबावथारनोसै आरो जुदि गारिया हामलाबा आं 1 घन्टासो नेनानै आं निजेनो थांसै बासाव।